बावखुंग्रि बियाबनि सिङाव थानाय दरथाम गामियाव गंथाम मडेल आंगनबादि लुफुंनायनि अन्थाइ खाम्फा गायसनदों। आसाम सरकारनि समाज अनसाय बिफाननि गेजेरजों 30 नं सानजा क'क्राझार विधानसभा बियाबनि बावखुंग्रि बिटिसि बियाबनि बेंखनाव थानाय बालुकजरा मडेल आंगनबादि, मैदेर खर' मडेल आंगनबादि आरो बाथाबारि मडेल आंगनबादि गासै गंथाम आंगनबादि लुफुंनायनि अन्थाइ खाम्फा गायसनो। बावखुंग्रि बियाबनि TCLCनि मासिगिरि सन्जय नार्जारिया बे अन्थाइ खाम्फा गायसननाय हाबाफारियाव बाहागो लानानै गंथामबो मडेल आंगनबादि लुफुंनायनि अन्थाइ खाम्फा गायसननायखौ बेखेवनानै होयो। सानजा क'क्राझार विधानसभा बियाबनि MLA लरेन्स इस्लारिनि अननायाव बे गंथाम मडेल आंगनबादिखौ मोननो हादों आरो दासान्दि बावखुंग्रि बियाबाव जौगाथाय खामानिफोरा गोख्रैयै सोलिगासिनो दं होननानै फोरमायो TCLCनि मासिगिरि सन्जय नार्जारिया। खोब गोजोनथाव जोंनि सानजा क'क्राझार विधानसभा समष्टिनि MLA मानगोनां लरेन्स इस्लारिनि अननायाव आरो बिथांनि मोजां खामानि मावनायनि बिदिन्थि हिसाबै दिनैहाय सानजा क'क्राझार विधानसभानि सिङाव दिनैहाय मोनथाम अंगना मडेल अंगना बायदि गायसननाय जाबाय। बालुकजरा मडेल अंगनाबादि, बाथाबारि मडेल अंगनाबादि आरो नैबे हाथिमाथा मडेल अंगनाबादि दिनैहाय मोनथाम बे मडेल अंगनाबादिखौ गायसननाय जादों। जोंनि MLA नि बिथोन बादियै बिथाङा जेबायदि जोंनि रायजो राजानि थाखाय ओनसोलखौ मोनसे जौगाखां खालामनो थाखाय माखासे थांखि आरो बिथांखि लानानै दिनैहाय बेबायदि हाबाफारिखौ मावफुंनो हादों। दिनैहाय खोब गोजोनथाव बाथ्रा। बिथां MLA आरो नैबे समष्टियाव गोबां माखासे आसनिफोर बिथाङा मावफुंगासिनो दङ। बिदिनो दिनैहाय जोङो मोनसेनि उनाव मोनसे जों माखासे जौगाखां खामानिफोरखौ जोङो नुनो मोनदों। जोङो बिनि थाखाय आङो गिबियाव MLA बिथांखौ आङो साबायखर बावबाय आरो जोंबो खोब गोजोननाय मोनदों। जाहाथे नैबे जायफोर सरकारा ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्टनि गेजेरजों NIDA फान्डनि गेजेरजों जे मडेल अंगनाबादि जे गायसनदों लुफुंदों बियो खोब गोजोनथाव बाथ्रा। आङो बिनि थाखाय आसाम सरकारखौबो आङो साबायखर बावदों। आसा खालामदों नैबे जायफोर उन्दै उन्दै गथ'फोरा नैबे मडेल अंगनाबादियाव फैनानै गावनि सोलोंथाइखौ लानो हागोन। लोगोसे जायफोर चाइल्ड डेभेलपमेन्ट प्रजेक्ट होनदों बिथांमोननि जे निउट्रिसन बिथांमोननि जे देहाखौ गोग्गो खालामनायाव जे खायद' जानाय लोंनायनि मोनसे गोग्गो मुवा बेसाद बेहाय जौगान जागोन आं बेखौ मिजिंथिदों आरो बे मडेल अंगनाबादिनि गेजेरजों साफा साफा गोग्गो फरायसा दिहुनजागोन बा जोनोम जागोन बेखौ मिजिंथिदों आं। बावखुंग्रि समष्टि हिसाबै जोङो काउन्सिलनि समष्टि हिसाबै जोङो MLA निफ्रायबो जोङो स्टेटनिफ्राय माखासे डाइरेक्ट जोङो फान्ड मोननाय जादों आरो काउन्सिलनिफ्राय जोङो माखासे जोङो फान्ड मोननाय जायो। बे हिसाबै जोङो लामाफोरनिफ्राय लानानै सोलोंथाइ बिथिङावबो जों गोबां खामानि मावबाय। जोङो दिनैहाय लामा दालां लुफुंनायजों लोगोसे जोंनि फरायसालिफोरखौ दिनै रिपेयारिं खालामनाय जादों। गोबां माखासे अंगनाबादि सेन्टार जोङो लुनाय जादों आरो दिनैहाय नैबे थांनाय मोनसे बोसोर हिसाबै बा सिगां फेज हिसाबै जोङो गोबां जोङो जिदिनो मडेल अंगनाबादिखौबो जोङो लुखांखाबाय आरो नै देग्लाय सेकेन्ड फेज हिसाबै जोङो गोबां दङ। जोङो बावखुंग्रि समष्टियावबो जोङो बेयावनो गोलैनाय जोंनि गेन्द्राबिलाव दंबावो, हरिनागुरियाव दङ, क'क्राझारियाव दङ आरो जोङो बेबायदिनो जोङो फैबाय थानाय समाव जोङो जि सरकारा जोंखौ अनसुंथाइ हरबाय बे अनसुंथाइ हरनायफोरखौ जोङो मोजाङै मावफुंनो हागोन होननानै जों मिजिंथिदों।